दाबसेयाव थांबा मोसानायखौ मोसाग्रा होननानै लायामोन जों। खारन मोसाग्रा होनबाना बिहामजो लाङाबा आरो हिनजावफ्रा थांनो राहा गैया। बेफोर दानि बायदि मैगं फाननो मोननाय बा हाथाय जानाय गैया। गोदो खुन्दुंखौनो हौवाफोर एथेजेला लाबोनायखौनो थुननानै दख'ना दानांगौमोन। फिसाफोर बिहामजोफोर गासिबो लानानै जाफुंबाय। खोथाया जादों गोदो मोसानायखौनो जोङो मोसानो बायोमोन। मानो होनना बुंबा मोसानाया बिराद लासिंसिं बाथ्रामोन गोदोनि दिनाव। मोसाग्रा हिनजावखौ रावनिबो न'आव हाबाबो लाङा आरो बिहामजोबो लाङा। मोसाग्रा होननानै बासि जानायखाय रावबो मोसानोनो ओंखारबोआमोन। दा बिदिनि गेजेराव आङो दिल्लीयाव 1957 थांनाय समाव मानसिया हजों पार्लामेन्टनि स्टेजआ गुवारथार नालाय मानसि एसे जों नुहुरस'यैयाव आंखौ आदै रुपनाथ ब्रह्मनि फिसाला आदा प्रसेनजितआ बुनो निगिरलायनानैसो आंखौ लांफानाय जादों। दा बेवहाय आङो दा थांनानै दं हिसाबै गसंफैनाङो फंसे फंनै होननाय जानाय जायैनि गेजेरजों। माने बे समाव थांनायाव जोङो जि खस्थ'मोन आरो क'क्राझारनिफ्राय धुबुरी गारिजों जों गुवाहाटियाव थांनानै थाहैनांगौमोन। गुवाहाटियाव थांनानै स्टेसनाव रानथाब खुन्थाब बिदिनो ट्राइबेलफोर गासिबो नागा लुसाइ खासि आबर गासिबो जाथियानो थांनाय नालाय बिदिनो जाथि मोनफा दाब्बा मोनफा बिदिमोन आरो। बेनिफ्रायसो हजोंनिफ्राय गुवाहाटिनिफ्राय डाइरेक्ट दानि बायदि नङा, गुवाहाटिनिफ्राय लखनौ एक्सप्रेस दंमोन आरो बेजों लांनोसै। ओमफ्राय आरो लखनौआव ओंखारना थाहैनानै दिल्लीनि गारि फैयो। गारि गिदिरलाय होनबाना लखनौआव थांनायाथ' गारि फिसा गोदोनि। ओमफ्राय दाना लखनौआव जोंखौ मा जाथि नागा लुसाइ नानान्था गार' राभा होनो, खिन्थु बर'फोरावबो मिन्थियामोन आरो। ओमफ्राय थांलाय फैलाय मिलिटारि हारसाफोरानो होन गिदिर गोलावानो होन थांनाङैखौनो जों जिरायनाय जायगाजों स्टेसनाव 100 फाइफ्राव थांलाय फैलाय नायगोन आरो मा जाथि दख'ना गाननाय आरो खाम लानाय सिफुं बेफोरखौ नायो। आलायाथानि जोङो थांनांदों आरो आलायाथानि जिरायफुनायावनो जाथिखौ सिनाय जाया, बर' होननानै मिन्थिया। बेनिफ्राय उनाव ग्रोब दिल्लीनि गारि फैनानै दिल्लीनि गारिजों गाखोबाय जोङो हराव सानसे रानथाब खुन्थाब नायजानानै। बेनिफ्राय दिल्लीयाव सौहैनानै मिलिटारि गारिजों रोगाबाय आरो जोंखौ थाग्रा केम्पआव। मिलिटारि गारिजों लांनानै बिदिनो बोजों बारलांनानै दिल्लीनिफ्राय बबाव लाङो जोंथ' मिन्थिया। तालिम हैनाय जायोनो बबाव नम्बर होयोनो मिन्थिया। लांनोसै फुङावनो गारिजों लांनानै बिदिनो मोसाहोहैनोसैलाय आरो बिदिनो दस्रा दिनै बेबायदि फुरा जोङो डिसेम्बरनि 12 थारिखआवनो थाङो। 26 जानुवारियावसो आसल बिसिम रानथाब खुन्थाब थाहैनांगौ। ओमफ्राय जोङो जाम्बि जाम्बा जानाय लोंनाय जेबो जानो सुखुलाबाया बेफोरखौनो जाहैनांबाय आरो जोङो। बेनिफ्राय उनाव बिदि खालायनानै उनाव 26 जानुवारि समावबो बिनि आगय जोंखौ एखे उखुमफ्राव गाखोनानै नायहरला जोबनाय, बिफांफ्राव गाखोनानै दालाय बायलायनाय नाहरला जोबनाय दैबायग्रोयो जोंखौ जाहाथे बिसोर नायनो लुबैथों। जोंल' नङा गासिबोआनो ट्राइबेल थांग्राफोरखौ। बेनिफ्राय बिदि जानानै उनाव जोङो एखेबारेनो लाल किलानिफ्राय इन्डियान गेटसिम सेन्देल गैया मा गैया मोसा प्रसेसन होनांबाय जोङो। बेनिफ्राय प्रसेसन होखांनानै बे 26 जानुवारि माबायावनो जोङो ग्रोब मोसानांबाय उनाव बे माबायाव पार्लामेन्टनि स्टेजाव। ओमफ्राय मोसानायाबो जोङो बे पार्लामेन्टआव थांनाया सुरंग दंलाय आरो सुरंगजों हाबलांनानैसो थमब्लेट ओंखारहैनाय जायो पार्लामेन्टआव। बेनिफ्राय ओंखारहैनानै बिदिनो सिफुं दामबाय मोसाबाय, मेथाइ खनदेराखै आरो जोंना सिफुं दामबाय गोमलायनाय खाम सिफुङानो आजां गाजां खामानो गंनैखा बेफोरबायदि गोमसारनाय दामबाय। आरो मोसानाया जोङो दानि बायदि सि गुसेब लाया, जोमग्रा गुवार ओरै थिखांबा एकदम सिख्रि बायदि नुनाय गेवस्रा जोबनांगौ। ओमफ्राय चन्द्रहाला गानो फुलफुरि बेफोरखौ बे पार्टी जोंनि लांग्राफ्रा
बबेनि गिरनानै लायो गानजोबथारनांगौ आरो गैयाबाबो फुलखुरि चन्द्रहाला बेखौ गानजोबथारनांगौ आरो ओमफ्राय दाना बिदि मोसानानै उनाव जोंखौ जि अनबाय जोंनिफ्राय लांनाय डाइरेक्टरा पाब्लिसिटि डाइरेक्टरा होनबा जोंखौ लांनाया रुद्र बरुवामोन बेनिफ्राय बिदि लांनानै जोंखौ अननाय जानाय लोंनाय खरस सोरबा हाथाय खरस खालायनो नामा बिदिबो फैसा होलाबायबाय आरो हजोंथ' ट्रां बाकस लाबोनो हावोस जोङो 8 थाखाल' नालाय गिदिर गिदिरखौनो जाबखो जाबखो बेनिफ्राय बिदि होबाय नालाय लालाबायथारबाय जों मिन्थिया जे जों फार्स्ट प्राइज मोनबाय जों मिन्थिया आरो मालाय आसाम बे डाइरेक्टरा मिन्थिखाबाय जोंनो बिदि होलाबायथारबाय ओमफ्राय दाना इन्दिरा गान्धीया प्राइज होनाय समाव जोंनि बर'फोरखौ गाबज्रिबाय नालाय न' सिङावसो होदों खिन्थु गियोना बिसोरबो बेनिफ्राय इन्दिरा गान्धी गाबज्रिनानै थांबा फार्स्ट प्राइज मोनगारबाय बेवहायसो जों नंबाय बिदिखायसो जोंनो फैसा होलाबायथारदों नंबाय आरो बेबायदि जानो बे फैसाया खिन्थु हजोंनि नङा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय हरनायसो बेयो जोंनिफ्राय ओंखायनो बे जोंखौ लांनाय डाइरेक्टरा राननो हादों आरो बिदि बेनिफ्राय बिदिनो थांनानै जोङो मोजां मोनबोबाय आरो डक्टर राजेन्द्र प्रसाद दंमोन जों थांबा बेनावबो आरो बे प्राइम मिनिस्टार थाग्रायावबो जोंखौ जि मोजां निमन्त्रण खालायनानै जानाय लोंनाय जाहोदों आरो थाग्रा गावसिनि क्वार्टारावनो बेफोरबायदि आरो नुबोनाया बेनिफ्राय जोंनो बे आदा खामिनि फोरोंनायफोरजों बेफोरबायदि थांदों थांनायनि उनावबो जोङो आरो माबायावबो 1958आव आरो RPFनि बे माबायाव पुलिसफ्रा माबानिफ्राय लांलायबाय आरो गोदोथ' मालिगावसो होनोमोन दासो जालुबारि ओमफ्राय बहाय जोंखौ आदामा दोनहैनानै एखे पेरेड गेलेनाय फोरोंहैबाय RPFफ्रा दाना आरो हजों पेरेडबो गेलेनाङासै जोङो मोसानायनिल' रेडि जानांबाय बेनिफ्राय दाना एखे रायदोंनि मेप बेसेबा गुवार खानाय जोंथ' कारेन्ट मोनफेराखैना आं उन्दैसिन हिसाबै आंखौ भारत माता खालामबाय बे गोजौथार गाखोनांगौआ गिबाबो गवाखिसां बेनिफ्राय भारत माता खालायनानै कारेन्ट गिनायानो माने बे खानायखौ बिरखारबा बोयो होनना मिन्थिगौलाय आरो मालायफोरनिफ्राय गोदो खानायाबो जि बिरनोसै एफा गोजौ जि गिनोसै आं ओमफ्राय बे पेरेड गेलेनायावथ' होनबाय नालाय बिश्राम होनांगौ मानि मानलुबाबो थाम्फै अरबाबो फैनो मोनलाना बेनिफ्राय जेला बिश्राम मोनबाय रैखा जाबाय आं नंलायनोसै आं बेबायदि जानांदों आरो 1959आवबो फिल्म ससाइटिनि लांफैदों आरो जोंखौ जोंनि दामनाय देनाय मोसानाय सुर अंगि बंगि लानो लांफैयो आरो बिसोरो लखनौआव लांदों लखनौआव लांनानै बेवहायथ' 2 मास थानांदों जों ओमफ्राय फरायग्राफ्रा मालाय फरिखा खाथि होननानै थांला हगार हरजाला जोंहा हालुवा जाम्बि बेहायनो हाबखाबायबो जेला थाङाबाबो गला जों 6 जनल' थांनांबाय आरो थांनानै ओमफ्राय बहायबो लखनौआव थाहैबाय एमएलए हाउसआव बिदिनो जोङो बिल्डिं गाखोफेरा जोंनि क'क्राझाराव नुफेरा जों बिल्डिंखौ गुवाहाटियाव नुबावामोन गोदो बेनिफ्राय दाना बिल्डिं गाखोनानै ओंखाम जाखांनानै हाबैबा जोङो रुमखौ आन्दायलाबायनोसै बे एमएलए हाउसआव दोनहैबायना दाना खाम सैनानै दोनबाय आरो जोंखौ आन्दायग्राखाय बे खामखौ नायनानै हाबहैनांगौ बेबायदिसिम खस्थ' लाबोबाय ओमफ्राय लाबोनायनि गेजेरजों जि मोजांबो अनजाबाय आरो बेनिफ्राय जोंखौ लखनौनिफ्राय आरो पाटनायाव लांबाय पाटनायाव रबीन्द्र भवनाव जि गोबाव दोनहैलायबाय बेबायदि लांनानै बिदिनो गावसिनि सिनेमा शुटिं खालायनाय बिबार फिथाइ अरखा हरनाय बागानफ्राव बेरायहोबाय थानोसै जोंखौ जा नंसै ओरैनोसो खालायो खिन्थु बिफां गोलैहां बाग्रायहां दंमारो आरो बिबारफ्राबो गोदोनि सिनेमा थिखांनाय बिदियाव आरो ओमफ्राय दाना पाटनायावनो जि गोबाव दोनबाय जोंखौ आरो पाटनानिफ्राय पाटनायाव दाबो मालाबा टिभिफ्राव नुयो नरकासुर घाट होननाय दङ नरकासुर घाटनिफ्राय बिमा गंगायाव जोंखौ 7 घन्टा सनपुराव लांलायबाय
दासिमबो जायो सनपुराव मेला बे माबाया मा होनो मैदेर फानलायनाय मेला जायो बे सनपुरावबो गोबाव दोनहैदों आरो बिदिनो मोसानाय दामनाय देनाय बेफोरबायदियाव मोजां मोनदों आरो ओंखायनो दा बेफोरखौ नागाराबा मोजां आरो जोङो बिराद उन्दैयावनो बुजिया सोमजिया बोराय बुरिखौ खुलुमनाय गोदो प्रतिमा पान्दे भुपेन हाजरिका जोंनावनो गामियाव आदानाव थाफैनानै जि गिदिर माहर बन्दुरि फिल्म थिखांफैदों आरो जोंनि गामियावनो डकुमेन्टारि फिल्म थिखांफैदों बेफोरावबो जों दङ आरो दंनायालाय उन्दै बे समाव ओमफ्राय बिदिनि गेजेरजोंबाबो जोङो दाबसेयाव थांबा मोसानायखौ मोसाग्रा होननानै लायामोन जों खारन मोसाग्रा होनबालाय बिहामजो लाङाबा आरो हिनजावफ्रा थांनो राहा गैया बेफोर दानि बादि मैगं फाननो मोननाय बा हाथाय जानाय गैया गोदो खुन्दुंखौनो हौवाफोर जेथोजेला लाबोनायखौनो थुननानै दख'ना दानांगौमोन हाथायावनो थांनो मोनखाया फुजाथ' मोनजाखाया होमबा जेबो उपार्जन गैयाबा हाबा लायाबा गखाया बेबायदि आरो गोदो दा ओंखायनो बेफोरबायदि खस्थ'यै बिदिखौ गिदिंबोनो मोनबाय आरो आं दि लेखा फरा रोङालाबायनो बेबायदि जानो मोनबाय बेबायदि लेंहरजानाय सिमाव थाबाय आं बेखौनो होननानै फोजोबनानै लाबाय आरो ओमफ्राय आं मेथाइ ससे खोनासंहोनो सोरबा दामनो लासै लासै दामफानोबा गुसुंसो ओरैनो गारां जायाबाबो ओरैनो जों गोदोथारनिखौ आरो ओरैनो लासै लासै बर'नि धोरोमा मामोन गोदो गोदायहाय लोगोफोर बर'नि धोरोमा मामोनहाय बर'नि धोरोमा मामोन गोदो गोदायहाय लोगोफोर बर'नि धोरोमा मामोनहाय लिउआ सिफुं दामनाय लोगोफोर देवा फिउ खाम दामनाय जथा दामनाय हाय लोगोफोर बर'नि धोरोमा बेनोमोनहाय डिमापुर नोगोराव राजा दंमोन फोजोबबाय आं